खुलुमबाय जों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै मिडियानि गेजेरजों मोनसे खौरां जोङो फोसावनो सानदों बा फोसावनो लुगैदों। जेनिखि सामथाइबारि नेशनेल हाइवेनि सेराव बाथौ खेराइ फेमिलि रिजर्ट दङ, बेनि बागै जोङो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बिथांमोननि जेनिखि सोलिबाय थानाय बिनि फारसे जोङो दिनै बुंनो लुगैदों। जोङो मिथिबाय थादों, खोनाबाय थादों, बेवहाय सुनिबार रबिबाराव माखासे प्रग्राम, बेयाव मोसानाय मेथाइ खननाय बे हाबाफारिया जाबाय थायो आरो बेवहाय उन्दै उन्दै हाइ स्कुलाव फरायनाय, कलेजाव फरायनाय, हाई सेकेन्डारियाव फरायनाय गामिनि उन्दै उन्दै गथ'फ्रा थाङै थाङै मोसानाय, जौ लोंनानै सिगारेट सोबनाय आरो जायफोरखौ जोङो माने नैबे मिडियानि गेजेरजों बुंजाया बे अबस्थाफोरखौबो जोङो दाखालि जेनिखि बिश्वकर्मानि जेनिखि थासारि बे भिडिअ भाइरेलनि गेजेरजों जोङो नुनो मोनदों। दा बेखायनो जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दिनैहाय चिरां जिल्ला डिपुटि कमिशनारनि खाथियाव मोनसे कमप्लेन लेटार जोङो होनाय जाबाय, एसपि सारनोबो जोङो होनाय जाबाय आरो बेनिफ्राय जोङो आरो दिनै मोनसे मिथिबोबावबाय, बे रिजर्टआ जे बारनिबो लाइसेन्स गैया बेखौबो जोङो मिथिनो मोनबाय आरो जोङो दिनै चिरां जिल्लानि डिपुटि कमिशनारखौ खावलायदों, बे जेनिखि थासारि जाबाय थादों बेखौ थाबैनो बन्द' खालामनानै होनांगौ, बेखौ जोङो खावलायदों। नङाबा थाबैनो जोङो चिरां जिल्लानिफ्राय बे साननै सानथामनि गेजेरावनो मोनसे धरनानि मोनसे हाबाफारि लानाय जागोन आरो जोङो बेखौनो लुगैदों, स्ट्रंलि जोङो खावलायनो लुगैदों, बे रिजर्टखौ जेरैखि जाया बन्द' खालामनांगौ। मानोना खाथियाव थानाय जेनिखि रायजो राजा इउनिट एबसुनिफ्राय लानानै सानसुमै बिथांमोनहाबो, गामिनि गावबुरा बिथांमोनहाबो थांनानै रिजर्टनि जेनिखि रिजर्टखौ सालायग्रा मानसिफोर बिथांमोनखौबो खावलायहैबाय, साउन्डफ्राबो बिराद बारा जायो होननानै खावलायहैबाय, बेखिनिखौबो बिथांमोना मानियाखै, रावनिबो खोथा खोनासङाखै, जोङो बेखौ मिथिनो मोनदों। आरो जों खावलायनायनि गेजेरजों जेबो फिथाइ थायाबा जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, चिरां जिल्ला हिसाबै आरो फारसेथिं क'क्राझार जिल्लायाबो बेवहाय खाथि जाहैबाय, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो खावलायदेरबावनानै जयैनो जोङो खामानि मावनानै जेरैखि जाया बे रिजर्टनि जेनिखि एक्टिभिटिसफ्रा बिदिनो थांबाय थायोबा, बेबायदिनो सोलिबाय थायोबा जोंनि सेंग्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेबायदि माने एक्टिभिटिसनि गेजेरजों जौ लोंहोनानै मोसाहोनानै बायदिसिना माने गाज्रि गाज्रि नुथायनि गेजेरजों बेवहाय जुदि सोलिहोबाय थायोबा जोङो बेखौ जिरायनानै थानाय नङा। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफाद माहारियारि आफादफोरखौ लोगो नांनानै जोङो बिनि जेरैखि जाया बन्द' खालामनायनि जेनिखि बेबस्था बेखौ लानाय जागोन। गोजोन्थों।